하gra bungra는 ko ba 나가야 되네 있으면 봐. 정말 내가 달래는 저는 거 봐. 그래 버려 정리 나나 정리 하카데 나나. 할렐루야 나는 나는 비바. 할렐루야. 저사님은 시바당 지니스 나가야 하다. 나오니 무슨 하나의 알지 않아요. 마우나는 자는 나는 좀 비바. 아르전 사우칼फोरखौबा होआ बर'फोरखौबा होयो बर'फ्रा मोननो मोनथाय गैया नामा सावथालखौ थानो मोनथाय दङ सावथालफोरखौ मानो होआखै गुबुन हारिफोरखौ मानो होआखै जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो जों खौसे जागोन गसंथागोन जों खारा जेरावबो जोंहाबो बाव मोननो मोनथाय दङ गुबुन हारिफ्रा आराम आलो गोजोन थानो मोनो जों बर'फ्रा थानो मोननांगौ अबाव गोजोन नांगौ बहा थांना जायो बावनो